हेलौ गासिमोन नै जोगोनार फिथाइया नै ओरैबादि नै रिदिं रिदां आरोना गासिमोन नै बेलाय नै वाव बैसां थिलियावसो देन्जार आरोना नै गासिमोन नै बिराद गिदिर गिदिर जाहांबाय आरोना नै जोगोनार फिथाइया नै बेलाय नै नै बिराद गिदिर गिदिरखा नै दाब्ले दाब्ले जोबखा आरोना नै गासिमोन नै बेलाय नै बिराद गिदिर गिदिर आरोना नै जाबा थाथावथावखा आरोना फिथाइफ्रा नै बेलाय नै अमाजों देन्जार जाखावनो मोजांथार आरोना गासिमोन नै बिराद गिदिर गिदिर देरस' थाइसेयाव देरस' नै बिराद दाब्ले दाब्ले गिदिर गिदिर आरोना सोरबाफोर जानो गोसो दंबा थाब थाब कन्टेक्ट खालामदो गासिमोन नै नंखाय सानगोन नै देन्जार गिदिर गिदिरखा नै रिदिं रिदां जोबखाथारो आरोना गासिमोन नै लागाव नै बिराद गिदिर गिदिर आरोना नै ओरैबादि गिदिर गिदिर आरोना नै बेलाय नै बिराद गिदिर गिदिर आरोना नै फिथाइया नै बेलाय नै गिदिर गिदिरथार आरोना गासिमोन लागाव सोरबाफोर जानो गोसो दंबा थाब थाब कन्टेक्ट खालामलायदो आरोना गासिमोन।